যেতিয়ালৈকে সি হেৰি নাদে ন' ডিছকাশ্যন ট'টেলি বান যিমান কেছ আছে NDB থকাৰ সময়ত এইগিলা কেছ যদি আকৌ উঠাই থাকে তেনেহ'লে শান্তি চুক্তিখন একচেপ্ট কৰিব লাগে না নালাগে পাব্লিকে গম পাব। हाजार हाजार जों मुंख्लंफोरा मोदै हुगारगासिनो दङ बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जोङो जोंनि जिउखौ दान होदों बड'लेण्डनि खाम्फा गायसनदोंमोन नाथाय मानो सिलिंखार खालामखो नोंसोर मानो सिलिंखार खालामखो सावनांगोन सावनांगोन जुग जुग जोनोम जोनोम बदनामखौ खर'सायाव रुजुननांगोन माबोरै सिरि मोनदों माबोरै सिरि मोनदों हनै सोरगिदिं सुथुरफोरा जिबौ गांसोमनि महर लाबाय फानजारियाव जोबजानाय बड'लेण्डखौ उदां खालामफिननो सिखार नोंसोर माबा सिखारफिननो बाथामोननि मिजिंआ फैमान थांबाय जिबौ गांसो बायदि महर लाबाय हनै सुथुरफोरा जोंखौ मदद सोरगिदिं बर' हारिखौ खौसे खालामफै उदां बड'लेण्डखौ जांख्रिफिननायनि गोहो होफै
खावलायबावो आंखौ बड'फा सोंदोंब्ला बड'लेण्डनि खाम्फाखौ मानो सिलिंखार खालामखो मानो सिलिंखार खालामखो बुं हाजो हालानि जों नैबे हायेननि दैमा दैसानि जों बुरलुंबुथुरनि जों नङा अखौ